दुब्लिखौ नाहरनायाव फख्रि राननायाव नाव गोजानायखौ नुबाय आरोना लोगोफोर सासे लोगोनि नावा गोजावदों बिसोरा हाबनांसिगोन आरो दैयाव गुसुथार ओरैनो गोजाङो ना दा बारा सोराङाखैबो जोंनियाव बेयाव दा गुसु गुला हाबनांसिगोन आरो बे नावआव बेखायनो लोगोफोर बायदि बिराद फुरा हाबलांदों हनै लोगोफोर नावानो गोजावबोनानै गैला रोङा गैला एफा गुसु हाबनो रोंनाय गोजाङै गोजाङै गोजाङाखै नामा बिराद गुसु ओरैनो जेकेट गाननाय गाननांदों नावानो गोजावबोदों दुरुं खानाय जायाखै दायो नावानो गोजावबोदों मोजां मोजां गोजावबोदों गोजावबो आं दासो बे फांखाया नांनायावथ' बायलांजोबगौमोन मा फांखाया नाङैखायसो लोगोफोर नावानो गोजावदों बे मानसिया गोजांबाय बे दा मिथिबाय खयथायावनो हाबनांदों दे लोगोफोर